Hello everyone, good morning. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दायो नोंथांमोना बयबो नायगासिनो दङ लाइभ हिसाबै बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा फैनानै डेट फैबाय, टाइम फैबाय, बेनो जाबाय आसाम विधान सभा इलेक्सन। दा बिनि सायाव जोङो फकास खालामगोन सोरनि सरकार फैगोन। थ' नोंथांमोना बयबो गाव गावनि साननाय हनायखौ कमेन्ट्स खालामनो हागोन। दा जों कमेन्ट्सआव लाइक कमेन्ट्स जों नायगोन आरो रिप्लाइखौ खालामगोन नोंथांमोनजोंहाय। दा जायफ्रा दिनै सानडे एक्सुअलि बयबो फ्रियाव दङगोन। दा बेखायनो जायफ्रा फ्रियाव दङ नोंथांमोना बयबो लाइभ स्ट्रिमाव जइन जादो आरो नोंथांमोननि अपिनियनखौ साननाय हनाय मा राय दङ बेखौ नोंथांमोना कमेन्ट दाबाव। दा फैहांबाय लाइभआवहाय जइन जाहांबाय, गोबां जइन जाबाय। नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामदो। दा फार्स्टआव कमेन्ट्स फैदों मिथिंगा हेलौ ब्रादार, मारै दं बयबो नोंथांमोना जायफ्रानोखि कमेन्ट्स खालामदों रिप्लाइखौ आं होगासिनो दङ। दसे जों कमेन्ट्सखौ नायग्रोगोन, बिनि उनाव जों डिसकास खालामगोन। बेनो जाबाय एक्सुअलि जोङो साख्रिनि सायावबो जों सावरायगोन दे बेवहाय, मानोना गभर्नमेन्ट फैनाय जों खोथा गैया। बेनि सायाव जोङो गोबांथार इउथ्सआ नेगासिनो दङ ना, साख्रि प्रसेस, थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड, आसाम पुलिस, आसाम फरेस्ट, गुबुन APSC UPSC लेभेलाव आरो जायखिजाया। मनज ब्रह्म NDA होनना बुंदों। एन्ड बेनिफ्राय कृष्ण गुड मर्निं। दा लाइभआव दङ। आदसा कमेन्ट्सआ बयहाबो आलदा आलदा फैदों। मा नाम जाखो बियो? गौस्रां ना मा जाखो? एक्सुअलि स्पेलिंआ मिस्टेक नामा? फंबाय गुड मर्निं, इउ पिपिएलआ 7+1+1 टटेल 9। आदसा नोंथांनि बियो अपिनियन नङा होमबा? एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट हाइ प्र' रिजाल्टनि बागै इनफरमेसन होदो। थिग আছে, बेनि सायाव जों डिसकास खालामगासिनो दङ। एन्ड सानसु दैमारि बुंदों गुड मर्निं आदा, गुड मर्निं। दा नेटआ क्लियार ना? स' नेटआ क्लियार ना? नेटखौ नायग्रोदो नङा होमबा? नेटआ क्लियारबा जोङो जागायनोसै माखासे कन्टेन्टआव। दा पस्टारावथ' नोंथांमोना नुगासिनो दंना, नैबेखिनि पस्टारा, नैबे पस्टारनि खाथियावनो रिजाल्टआ फैगोन जोंनि BTCनि MLA आव। अके, बे पस्टाराव दायो नोंथांमोना नुगासिनो दंना, लाइभ बेनारावहाय बे जेनोखि आंनि चेनेलनि लग' खारबाय थादोंना, थ' बेयावनो नोंथांमोना गाबोन 4 मे, गाबोन फुंनि 8 बाजनाय लोगो लोगो, फुंनि 8टा जानाय लोगो लोगो लाइभ रिजाल्ट काउन्टिंआ फैगोन। स' बेखायनो गाबोन फार्स्टआवनो नोंथांमोना फुंनि 8टा जानाय लोगो लोगो लाइभ भिडिअ नोंथांमोना चेनेलावहाय मोनगोन। माने गाबोन साननाय हाबाफारिया गाबोन होगोन आरो। अके, गाबोन माने 8टानिफ्राय जागायगोन आरो। 8टानिफ्राय सोरनिबा रिजाल्टआ, जायनि माने भटार्सआ खम बिसोरनि रिजाल्टआ थाब ओंखारगोन। आरो जायनि भटार्सआ 1L 50,000, 1L 60, 70 बिसोर एसे टाइम लागोन। जायफ्रा 1Lनि खाथि खाला, बावहायथ' 1L बेसेबां दङबा थाब रिजाल्टआ 1टासोआवनो ओंखारहैगोन आरो। नाथाय जायफ्रानोखि बुरजा दङ बिसोरना 3टा 4टा लागैसो ओंखारहैगोन। दा कमेन्ट्सखौ आं नायनो। आदसा साख्रिनि खबरफोरा मारै जाखो? आदसा साख्रिफोरा बेनो आरो ने, माने दा गभर्नमेन्ट गैया नालाय। स' दा गभर्नमेन्ट गैया, आसामाव दा गभर्नमेन्ट गैयाना, थ' बेखायनो दा साख्रिनि खबरा गैथ'वा। आरो आसामाव गभर्नमेन्ट गैया माने मा, बे जाबाय दा आसामाव बस गैथ'वा। थ' BTCआनो जा मायानो जा आसामनि बसनि आन्दाराव दंजोबो नङा होमबा? स' बेखायनो आसामनि जिनिखि CM, थ' बे CMनिफ्राय माखासे अर्डार फैयो, होमबासो माखासे प्रसेसा जायो जोंनि काउन्सिल लेभेलावहाय। आरो दाथ' जोंनि BTCआव NDA सरकार नालाय, दा NDA सरकारावहाय दा सरकार गैथ'वा नालाय फार्स्टथिंहाय गोजौ लेभेलाव, दा बेखायनो डिसिसनखौ लानो हाथ'वाखै BTCआव। जेब्ला आसामा सरकार जायो होमबासो BTCनिफ्रायबो माखासे प्रसेसा जागोन। बिकज मा, जोंनि BTCआव दा PF सरकार नङा, NDA सरकार जागासिनो। डेट मिन्स मा, BJP आरो BPF नांनानै जमा सरकारखौ सालायगासिनो। बेखायनो मोननैबो पार्टिजों सावरायनानैसो मोनसे थांखि लागोन आरो मोनसे थांखि लानानै फाइनाल स्टेजाव फैगोन आरो। थ' बेखिनिखौ नोंथांमोना मिन्थिना लाग्रोदो। दानिया एक्सुअलि गाबोन
एसे इसु जादोंमोन माने आं कमेन्ट्सखौ नुवाखै एक्सुवेलि कमेन्ट्सआ एसे नांथागासिनो दङ थ' सावरायगासिनो दङ जोङो 1 मिनिट थ' आं मोनसे वेबसाइटआव थांनो थ' वेबसाइटआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबाय था आं कमेन्ट्सखौ नायदों माने आंनाव एसे प्रब्लेम जादों कमेन्ट्सआ नांथाफैगासिनो दङ अके थ' नेट इसुस जाखो ना माखो अके मोनबाय आं कमेन्ट्सखौ फैबाय साख्रिनि खबरफोरा माब्रै जाखो आदसा बेखौ आं खोन्थाबायना हाय ब्रादार आंनि बास नोंनि बासआ देरहागोन आदसा सनालिसा बुंदों एनिफ्राय गरमथारलै ब्र दिननिफ्रायनो जा गरम आदसा एन्टनि गरम जाखासिगोन मानोना एभ्रि पार्टि अफिसावहाय दायो गोबां डिसकासना जागासिनो दङ जे बेसेबां मोनगोन एनालाइज खालामगासिनो दङ एक डाटाखौहाय दिहुनगासिनो दङ रन्जित नार्जारि बुंदों गुड मर्निं ब्रादार UPPL 7+ होनना बिथाङा बुंदों एन्ड बेनिफ्राय बसुमतारिया बुंदों जे मानास LAC जोंस्रां ब्रह्म 100% विनार होनना बिथाङा बुंदों एन्ड इउ बसुमतारि फरेस्टफोरनियालाय आदा फरेस्टनि जेबो डिसकासन गैथ'वा जेबो फरेस्टआ दासिम फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेबो डिसकासन जायाखै BTC साख्रिनि बागै जेबो अर्डार गैथ'वा दायो BTC निफ्राय लेट जागोन गोबांथार माने माखासे खामानि थाथ' स' बे खामानिया जायाखै एन्ड रन्जित नार्जारि बुंदों UPPL होनना बुंदों स' BPF नि सोर दं कमेन्ट्स माबार खालामदो बेसेबां मोनगोन BPF एबा NDA हिसाबै दा नैबेनो नै रिजाल्टआ गाबोन स' 4 मे मानडे गाबोन समबार खालि 8टा बाजिनाय लोगो लोगो नैबे नोंथांमोना पर्टेलाव मोनगोन आरो दा रिजाल्टआ एक्सुवेलि रिजाल्टआ नैबे खाथि खाला थागोन दै BTC आव विनार MLA बेनिफ्राय जोंहा मस्ट वेटिंआ बेसो कि माने सोर मिनिस्टार मोनो BPF जा UPPL जा जोंनो जायखिजाया मिनिस्टार पस्टखौ नांगौ मानो होनोब्ला रिजनेल पार्टिनो मिनिस्टार पस्टखौ BJP सरकारा माने इन्डिया स' BJP अबस्था गैया बेखायनो बे चान्सआ जोंनि BPF निफ्राय जा एबा UPPL निफ्राय जा बे चान्सआवनो जों डान्स मारिनांगोन माने मिनिमाम सानै मिनिस्टारखौ जों लाथारनांगोन बे चान्सआवनो चान्स खारन BTC निफ्राय MLA नङाबानो सरकार गैयिबादि कन्डिसन आसाम स्टेटआव दायो स' बेखायनो मा बे चान्सआव जोङो BPF UPPL दोनथ'नानै बे टाइमाव जोङो मिनिस्टार पस्टखौ लाथारनांगोन माने मिनिस्टार पस्ट मोनोबा पावारफुल जायो बिराद पावारफुल जायो आंनि गुबै इन्टेनसना बेसो BPF UPPL नङा मात्र मा गाबोननि दिनाव देरहादो बेनिफ्राय मिनिस्टार पस्टखौ हासिल खालामथारनांगोन जों नारानाथा आदसा क'क्राझाराव नारानाथा जादों देरहासारता होनदों आदसा क'क्राझाराव एसे गरम जागोन मानो होनबा क'क्राझारा एसे केपिटेल जाबाय नालाय BTC नि स' बेवहाय एसे गरम जागोन रिजाल्टआ माने सोर देरहाया बे एकदम नारानाथा जाखागोन थ' आंनिफ्राय मोनसेलाय रिकुवेस्ट गाबोननि दिनाव जाहाथे बयबो दाङाबाजि दा खालामलाय मानो होनोबा बिराद लासिं सिं नुयो नुहुरथारो आरो मोनो बिदि दाङाबाजि खालामोबा गावजों गाव दाखालि जि जाबाय बेखौ दोनथ'नानै गाबोन रंजानायसो दिन जेननायाथ' जेनखागोन सासेनाव सासे सोरबा जेननाय देरहानायाथ' थाखागोन नङा होमबा थ' बे मोनसे मा होनगोन बेखौहाय इलेक्सनाव जाखायो दा बाथ्रा जाबाय नैबाव जों नायोबा नै थ' आसाम इलेक्सन रिजाल्ट रियेल एग्जिट पल 2026 आव थ' गोबांथार मिडियाफ्रा गाव गावनि साननाय हनायखौ माने एग्जिट पलखौहाय आलदा होयो दा नैबे आं होनायाबो आंनिया रियेल नङा अके स' बेनो जाथारगोन बेबो नङा दे बेखौ नायबानो जाबाय नै BJP आरो लोगोसे कंग्रेस आरो आदार्सआवहाय मा थागोन आदार्सआव गोबां पार्टि थाबाय जेरैहाय हमना ला AJP थाबाय माने आसाम जातीय परिषद थाबाय AJP असम गण परिषद थाबाय बेनिफ्राय रायजो दल थाबाय UPPL थाबाय BPF थाबाय बेनिफ्राय UDF थाबाय आरो बेलेग थाबाय आदार्सआव आं 33 लादों आरो देन बेनिफ्राय BJP हिसाबै BJPआ हारसिं 64टा मासि मोननाया पसिबोल नङा खोथाया जाहैबाय जोंनियाव 126टा सिट्स दङ बिनि गेजेराव 64टा सिंगल लार्जेस्ट पार्टिया सिट मोननांगोन होमबासो हारसिं सरकार दानो हायो आरो बे कन्डिसना दा जोंनियाव कंग्रेसआवबो गैया BJPआव गैया बेखायनो मा कंग्रेसआबो BJP लेभेलावहाय बिराद स्टाफनो लुगैगासिनो दं माने स्टाफ खाबायबो आरो माने एक्सुवेलि जेरै BJPआ
काउन्सिल मोनथाम आसामाव 6 सिडिउल काउन्सिल मोनथामखौ लानानै खामानि मावगासिनो दङ जेरै बिटिसिखौ लानानै बिटिसिआवथ' गटा 15टा सिट दं नालाय खिन्थु बिटिसिआ एक्सुवेलि 1 सिट नैबे 1 सिटआ कंग्रेसआव फैगोन बादि कन्डिसन पर्बत जरायाव 01 कंग्रेसजों थांगोन बायदि माने एनडिएजों गैला आरो नाथाय नैबे इउपिपिएलनो एबा बिपिएफनो गासैबो एनडिएआवनो दङ एनडिएआवनो थागोन बिसोरो एनडिएआवनो गोजा दा एक्सुवेलि जों बाव होदों बेखौ नाय पस्टारखौ नोंथाङा नायनानै कमेन्ट्स खालाम बिरफुं लाहारि बुंदों इउपिपिएल बिपिएफ आंहा जेबो बुंनो गोसो गैया ब्र सासे देरहानांगौ इउपिपिएल जा बिपिएफ जा बर' सासे देरहानांगौ बर' देरहानांगौ आदसा औ एक्जेक्टलि बियो बर' देरहानांगौ दा नायदो नाय आंनि एग्जिट पला बेबायदिनो बिजेपिनिफ्राय बिजेपि नां माने 45 होदों आरो माने 40 प्लास मोनगोन बिसोरो जायखिजाया बिजेपिया एक्सुवेलि 40 प्लास मोनगोन थ' 55 प्लास थ' बारखाया हा 55 प्लास बारा माने 45 निफ्राय 50 नि गेजेराव दायो लाथ'दों आंनिफ्राय देन कंग्रेसआबो इजि नङा अके कंग्रेसआबो इजि नङा 40 निफ्राय 45 नि गेजेराव थागोन बिसनाबो कंग्रेस हिसाबै बेलेग बेलेग एग्जिटपलाव हारसाफ्रा होदों माने मिडियाफ्रा होदों माने 30 प्लास होदों एसे अपोजिसन पार्टिखौ गाहायाव दोनखायो नङा होमबा एसे गाहायाव दोनो आरो रुलिं गभर्नमेन्टखौ एसे गोजौआव दोनखायो बे गासैबो सैथो देन आदार्सआवहाय 30 थ' आदार्सना जुदि 20 प्लास देरहायोबा जुदि कंग्रेसजों थायोबा लाइक एग्जाम्पल कंग्रेसआ 40 सिटखौनो मोनबायनो अके देन आदार्सआ हमना ला 30 मोनबाय अब्ला बे आदार्सआव एजिपि दङ बेनिफ्राय रायजो थ' बिसोरो कंग्रेसजों थांगोन येस 100% इउडिएफ दङ कंग्रेसजों थांगोन बोरैबा जाबा स्लिबिसलि कंग्रेसआबो सरकार दानो हागौ खुनु रिक्स गैया एलायन्सआव थ' बे रियेल पिक्सारा गाबोन ओंखारसिगोन गुबुन गुबुन पार्टिखौ लानानै रिक्स गैया कारन आपार आसामाव ओरैबायदि स्ट्रं जादों कंग्रेसनिफ्राय आसामाव देन बिटिसिनिखौ जों सावरायोबा स' बिटिसिखौ सावरायोबा नैबेनि खाथि खाला थागोन नोंथांमोना मोनदों एनडिए बेनिफ्राय इउपिपिएल स' एक्सुवेलि एनडिएआ बांसिन सिटखौ मोननो हागौ आंनि एनालाइज खालामनायाव एनडिए हिसाबै उदालगुरि हिसाबैथ' उदालगुरि हिसाबै इउपिपिएलआ 100% जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनब्रैनि गेजेराव 100% बेनिफ्राय बिजेपिआव मोनसेया सियर बेनिफ्राय बिपिएफ मोननै थांनो हागौ माजबादा 100% बिपिएफ जाबाय बेरगाव 50-50 बेरगाव एलएसियावहाय बिपिएफजों इउपिपिएलजों 50-50 जाना दङ जुदि देरहायोबा 2000-3000 भटनि गेजेराव सोरबा सासे देरहागोन आरो दा नोंथांमोनाबो मेन्स खालामदो बे भिडिअनि गेजेरजों आं माने लाइभआव होबाय जे खोथाया बेनो सरकारा सोर दाया थ' दायोब्ला सरकार दायोब्ला एलायन्सआव दागोन आरो एलायन्सआव दायोब्ला जुदि इउपिपिएलआ जुदि एनडिएजों थामारोबा अब्ला सरकारा एनडिए जागोन सरकारा एनडिएआनो जागोन आसामाव फिन खनसेबाव एनडिए सरकार एबा नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स जानाय चान्सआ दङ जुदि इउपिपिएलआ एनडिएजों थायोबा इउपिपिएलआ माने एनडिएजों थागोन आं बुंदों कारन गोजौ लेभेलाव एमपि लेभेलाव राज्यो सभा लक सभायाव एनडिएआ दङ इउपिपिएलजों दंजोबो अब्ला हाइकामान्डनिफ्राय अर्डार स्टेट लेभेलावबो बिजेपिजों थानांगौ डेट मिन्स बा एनडिएजों थानांगौ होननानै स' अब्ला इउपिपिएलआबो काटिरावहाय आसामावहाय एनडिए थानांगोन दा नैबे नायदो नै रिजाल्ट स' बे रिजाल्टआ बिटिसिनि रिजाल्टमोन 2025 40टा समिति दङ 40टा एलएसि दंमोन सरि बिटिसि एलएसि अके जियानो जा बिजेपिआ थांनाय बादाव मात्र 0.5 मोनदों बेखौ नायबानो जाबाय नै रिजाल्टआ थांनाय बादावहाय बेयावनो गाबोन रिजाल्टआ फैगोन गाबोन लाइभ रिजाल्टआ नोंथांमोना बाव मोनगोन पार्टिसखौ नायदो बिजेपि दं आइएनसि दङ बिपिएफ दं इउपिपिएल दङ आइएनडि दङ थ' बिपिएफआ हारसिं मोनदों 28टा सिटनि बेखिनियाव मोनदों नै बेनिफ्राय बिजेपिआ मोनबाल' मोनदों अके माने नैबे बिजेपिआ मोनबाल' मोनदों इउपिपिएलआ अनलि 7 मोनदों दा खोथाया जाहैबाय फिसा फिसा समिति माने जोंनि बिटिसिनि एमसिएलएनि समितिया फिसा फिसा बेयावनो बिजेपिआ मोनबाल' मोनबाय ना स' अब्ला जोंनियाव बिटिसिआव मोनथिबाय बिजेपिआ बारा भटार्स गैला माने
एक्चुअलि बर' भटार्सफ्रा BJP आव बारा गैला खमायलांबाय गुबुन गुबुन रिजनेल पार्टी हाबबाय BPF हाबबाय UPPL हाबबाय अब्ला देग्लायो BTC जिनोखि MLA काउन्सिलावहाय माने MLA LAC आवहाय BJP निफ्राय मोनब्रै सिट्स होदों बिनि गेजेराव BJP आ अनलि बिजनियावथ' थांनाय नंखाया बेनिफ्राय टंला होननायाव चान्सआ दं दे टंला होननायाव BJP आ थांथारोबा मोननै थांनाय चान्सआ दङ गरेस्वराव आरो बेनिफ्राय टंलायाव आरो टंला आरो गरेस्वराव BJP आ मोनब्रैनि गेजेराव मोननै थांनाय चान्सआ दङ मेक्सिमाम मोननै खिन्थु मोनसेया सियर खिन्थु बे जुदि गरेस्वरना बोरैबा रुवा जायोबा थांगोन बोरैबा रुवा गरेस्वरा जेननोबो हागौ जायखिजाया मोनसेया सियर खिन्थु मोननै मेक्सिमाम थांबा थांगोन आरो देन UPPL हिसाबै नैबे 7 दंना थांनाय बाराव थ' बे 7+ बो जानाय नङा UPPL आ हयथ' मोनबा नङाबा 6थायाव थागोन आंनि मथे मोनबा नङाबा 6थायाव थागोन आरो बेनिफ्राय BPF हिसाबै BPF हिसाबै एक्चुअलि BPF हिसाबै 6-7टा बेनिफ्राय NDA हिसाबै हयथ' 8टा 9थायाव थागोन आरो NDA हिसाबै दा बेखिनियानो दिनैनि लाइभ स्ट्रिमा आं गाबोन नैबेयाव डाइरेक्ट नोंथांमोना मोनगोन सोर देरहागोन देरहाया 8टायाव लाइभ 8टायाव रियेल लाइभ फैगोन माने 8टायाव गासैबो एग्जिट पला गाबोन माने पुरा क्लियार जासिगोन सोरनि एग्जिट पला रियेलमोन फेकमोन बाट रावनाबो रियेल जानो हाया एक्जेक्टलि डाटाया सेम टु सेम फैया ओमफ्राय खोथाया बेनो गाबोन 8टायाव नोंथांमोना लाइभआव जइन जा बयबो रायजो राजाफ्रा जमायै माने नायगोन अके बयबो माने गाबोन नायगोन आरो कमेन्ट्सखौ आं नायनोसै दायो बेनिफ्राय आं लाइभआव दोनसै BPF गुड निउ 15 आदसा बुंदों एन्ड माइन अफिसियेल बुंदों BJP 48 कंग्रेस 53 होनना बुंदों देन जयन्तआ बुंदों आंनि अपिनियन UPPL 06 BPF 06 BJP 2 कंग्रेस 1 बेबो एसे खाथि खालाव थाहैगोन एक्चुअलि एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट फैदों गुड मर्निं आदा अन्जना गुड मर्निं एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट आं हारसा लिरनायखौ बुजियासै माइनावा बुंदों UPPL 8 BPF 5 एन्ड बेनिफ्राय बसुमतारी बुंदों BPF 10 बेनिफ्राय UPPL 2 100% होनना बुंदों 10टा 12टा होमबा मोनथामा सोर थांगोन मोनथामा सुदेम नार्जारी बुंदों UPPL ओमफ्राय BPF बुंदों 100% विनार होनदों बसुमतारी गोमोथाव एन्ड बेनिफ्राय एन्ड अन्जना हेलौ अके ठीक आसे बेनोमोन दिनैनि लाइभ स्ट्रिमा नोंथांमोना गाबोन 8टा बाजियाव जाहाथे नोंथांमोना बयबो लाइभखौ नायो थेंक इउ जायफोरनिखि लाइभ दङमोन